हेलो खुलुमबाय नमस्कार तो नोंथांमोना बयबो मिथिगौ जे बीटीसी नि दा बर्तमान गोदानै आथिखालनि सरकार बीटीसी सरकारनि चिफ सार हाग्रामा महिला सारा मोनसे बाथ्रा बुंथिदोंमोन जे बिथाङा सरकार दानायनि सिगां मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जुदि बीपीएफ बा एनडीए जों एलायन्स अंखिदार जागोनबा बिथांमोना गिबियावनो माने यूपीपीएल खौ आउट खालामनांगौ होनना बुंदोंमोन बिनि उनावसो बीपीएफ आ एनडीए जों थाफागोन बा एलायन्सआव थागोन होननानै बुंदोंमोन नाथाय नोंथांमोना मोनसे पोस्ट नुदो जानांगौ जे बिथांमोना यूपीपीएल खौ आउट खालामनायनि माने आउट खालामनाया माने गोजाननि बाथ्रा बिथांमोना मा खालामनो गोनां जाखो दिनैनि तारिखाव जे बिथांमोना हाग्रामा महिला सारा मोनसे पोस्ट होदों नोंथांमोना नुदों जानांगौ जे बिजितगोरा नार्जारी बिथांखौ डेपुटी स्पीकारनि माने बिबानखौ माने एपइन्ट खालामनो माने खालामसिगोन थाबैनो माने डेपुटी स्पीकार बिबानखौ बिनो होसिगोन आरो बिजितगोरा नार्जारी बिथांनो दा बिथाङा थारैनो टाइगार मोनबा बीटीसी नि टाइगार मोनबा बिथाङा दिनै बिथांनि खुरांखौ मानो मानिदिया माने हिमन्त बिश्व शर्मा डांगरिया मानो मानिदिया जे यूपीपीएल खौ मानो माने आउट खालामनो होनो हादिया बिथांनि जि स्टेटमेन्ट होदोंमोन बिथाङा बुंदोंमोन थारैनो बिथाङा माने इमान टाइगारबा टाइगार इज बेक बुंबाय थादों नोंथांमोना तो दिनै बिथांनि खुराङा मानो बिथांनि स्टेटमेन्टआ मानो रजदिया हिमन्त बिश्व शर्माया दिनै यूपीपीएल खौ बहा आउट खालामनो हायाखैसै अर्थात बिथांमोना बीपीएफ आ मा खालामनो गोनां बिजितगोरा नार्जारी बिथांखौसो माने उल्था माने एनडीए हाबाखैनो हाबि माने हाबि अंखिदारानो जायाखै जाय सिगाङावनो माने मा खालामखो बिजितगोरा नार्जारीखौसो एपइन्टमेन्ट खालामनायनि पोस्ट मोनसे होबाय नङा होमबा खोब लासि सिंनि बाथ्रा बिथाङा खोब टाइगार होनना बुङो बिथांखौ माने बीपीएफ नि कर्मकर्ताफोरा आरो जेमान जि कर्मकर्ता दोङो बिथांमोना मा खालामबाय थायो टाइगार इज बेक किन्तु दिनै टाइगारनि खुराङानो माने स्टेटमेन्टआनो रजदिया लासि सिंनि बाथ्रा बियो नङा होमबा बेबायदि जानो नाङामोन थारैनो बिथाङा टाइगार होनबा मानि होनो हानांगौमोन हिमन्त बिश्व शर्माखौ आरो यूपीपीएल खौ आउट खालामहोनो हानांगौमोन दिनै यूपीपीएल खौ आउट खालामहोनो हायाखैसै खोब दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा थारैनो टाइगार नङा बीटीसी नङा होमबा तो बाकी जिखियानो जादोआ बे माने यूपीपीएल आ एनडीए माने सेंट्रेल लेभेलावबो माने मा दोङो एलायन्स दोङो इमान सहस नङाबा इमान इजि नङा मिथिबायना नोंथांमोना साननो हागौ बियो बिराद गोरलै नुहुरनायाव बिराद गोरलै साननो हागौ किन्तु इमान इजि नङा यूपीपीएल आ सेंट्रेल लेभेलाव दिनै एमपी सानै दङ नङा होमबा इमान माने सहजाव बे एनडीए भंग जाया एनडीए निफ्राय आउट खालामनो हाया तो जानला मानला इमान रजथारि बाथ्राफोरखौ इमान बुंनो नाङा नोंथांमोना तो जिखि जादोआ भिडिअ बेखिनियानोसै गोजोनथों।